खुलुमबाय लोगोफोर आङो न'निफ्राय ओंखारबोबाय दासो एसे फ्रेश जानानैहा दुगैनानै साहा लोंनानैहा ओमफ्राय दिनै एसे माने मैयायै आङो पुरा खिथिजोबनो हायाखै नालाय नोंथांमोनखौ ओमफ्राय दिनै आङो एसे दिन्थिनोसै ओमफ्राय नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थुदो बिदिब्ला ब्लगखौ स्टार्ट खालामनोसै दिनैयो। नै साथाबो लाबावदोसो आङो बिराद सान्दुं गोसा जादों नालाय बेनिखायनो आङो साथा लादो आरोना। सिन्दुर लायाखै दे लोगोफोर न'आव दंफैयो नालाय बेनिखायनो लायाखै आरोना। नोंथांमोना बेखौ इगनर खालामबानो जाबाय। थांगासिनो आङो दायो मिया थांनाय लामाया बेनो ओमफ्राय मोनहैबाथाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना। दंफां नालाय बेनिखायनो एकदम लेथ्रा जायो आरोना इ माखायानै बिराद दंफाङानो दंफां नै सारियौफाले दंफां माने एसे दंफां गायना होयो खिथानोनो हाया आरोना। एकदम दंफां लाइफां नै डिसि बाउन्डारियावबो सेस दंफां दोङो एकदमबारे बुंफबजोबनाय नै दंफां लाइफांजोंनो बुंफबजोबनाय। गोदान ब्लग आसा खालामदों नोंथांमोना आंखौ बिराद सापर्ट होगोन होननानै ओमफ्राय आरो जाहाथे उनावबो जाहाथे आङो मोजां ब्लग नोंथांमोननिसिम आङो लाबोनो हायो। प्लिज अननानै आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय जाहाथे आङो जानाय लोंनायनिबो ब्लग होनो हायो नोंथांमोननिसिम दिन्थिनो हायो। दाथ' आंनि फार्स्ट ब्लग नालाय फार्स्ट ब्लग माने इयो सेकेन्ड ब्लग फुल जागोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि बे भिडिअखौहाय। आङो नोंथांमोनखौ दिन्थिनो हायाखै ओमफ्राय आं दिनै नोंथांमोनखौ दिन्थिगोन आरोना। फुल्लि दिन्थिगोन आङो ओमफ्रायो पुरा कटनि बाउन्डारि आरोना बेफोरो। ओमफ्राय आङो गिदिंफिनबाय ओमफ्राय गिदिंफिननानै ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिगोन आं मा कन्टेन्ट लाबोनानै दिन्थिनो हमनानै मोनाखै आङो बेनिखायनो आङो बेफोरबायसा माने गिदिंगासिनो आरोना। ओमफ्राय दिन्थिनो र' आङो नोंथांमोननाव डिसि बाउन्डारिया अबे नै बेनो नै बेनो आरोना। ओमफ्राय आङो गिदिंलांबाय दायो थांनोसै। बे जाबाय ट्रेजारि अफिस ट्रेजारि अफिस नङा सार्किट हाउस। ओमफ्राय मानसिफोर फैबाथाय बेयाव थायो आरोना। बेयाव थायो मानसिफोर गिदिर फैबाथाय नै बेयाव थायो। ओमफ्राय इथिं जाबाय कट फिल्ड ओमफ्राय बेयावहा माने आर्मि खारनो फैनाय फिल्डआ बेनो आरोना। नोंथांमोनखौ आङो खाथियाव खिथिगासिनो थांनानै बिराद लेथ्रा जाना दं आरोना। जेब्ला 26 जानुवारि 15 आगस्ट जायो होमबानिया बेयावहा मोजाङै साफा खालामो आरोना। बेनो नै लोगोफोर नायनो हागोन इयावनो खारनो फैयो आरो। ओमफ्राय ओइथिं गेट आरोना। ओमफ्राय नै बेनो। ओमफ्राय आं दायो गिदिंबाय नै कटनि फिल्डआनो ओमफ्राय आं दायो गिदिंबाय आरोना। ओमफ्राय आं दायो थांगासिनो बिराद गारि फैदों ओमफ्राय आङो उल्थासो साइड जादों। बे साथायाबो नै साथानि दान्दिया बिराद लेथ्रा आरोना आखाइयाव आंना नांजोब्बाय नुवा जानो हागौ मबाइलावहा। ओमफ्राय नै मोसौफोरा बोरै होना होयो ओमफ्राय बिराद हाग्रा जाना दंजोबो आरोना जिंबो आं दिन्थिनि नोंथांमोनखौ बोरै जिं हाग्रा जाना दंजोबो आरोना। कट फिल्डआ आर्मि खारनाय कट फिल्डआ बोरैहाय इमान हाग्रा जाना दंजोबो ओमफ्राय रावबो साफा खालामाखै आरोना। नै 26 जानुवारि 15 आगस्टआव साफा खालामगोन आरोना बेफोरखौ। आंनि उनथिं थानायानो जाबाय कट। आं दायो दिन्थिगोन कटखौहाय माने जाहा भितरावनो थायो नालाय बेनिखायनो नोंथांमोनखौ दिन्थिगोन आरोना। नै इनो जाबाय कट उदालगुरिनि कट आरोना। इनि नोंथांमोनखौ आं दिनै सब दिन्थिगोन। मैयायो दिन्थिनाय जायासै मोजां ड्रेस गानबोआखैमोन नालाय बेनिखायनो। ओमफ्राय दिनै आरो आङो एसे मोजां गानदों नालाय बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो दिनै दिन्थिनो नाजाबाय आरोना। नै आं मोजां दिन्थिना होनि नोंथांमोनखौहाय जाय उदालगुरि कट नुवाखै बिसोरो मोजाङै नायना लानो हागोन। ओमफ्राय जायनि आर्मि खारनो फैयो बेयावनो फैनांगोन आरोना। बिनिफ्रायनो खारनानै देरहानानै एकदमबारे मटा फैसा मोनो दरमाहा मोनो आरोना मानसिफोरा। नै बिनिफ्रायनो मेन जायगाया बेनो।
नै बेनो लोगोफोर उदालगुरि खदा आङो बिराद लाजिया खाजिया खिथिफैदो आरोना बिराद मेहनत खालायदो नोंथांमोना आंखौ अननानैहा सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर आं जुदि भितरसिम थांनांगौबा थांनानै फैनोसै लोगोफोर दिन्थिनोसै बेनो जाबाय आरोना कर्टनि गेटआ ओमफ्राय इयावहा आर्मिफोर डिउटि थायो आरोना ओमफ्राय बैथिं साहा दखान हारि होयो आरोना ओमफ्राय आर्मि खारग्रा फिल्ड ओमफ्राय आङो थांगासिनो मेजिस्ट्रेट कल'नियाव थांगासिनो आङो मेजिस्ट्रेट कल'नि गोदो गोदाय जोङो आमलाइ खावनो फैयोमोन इयावहा उन्दैयावहा जेब्ला क्लास 2-3 फरायोमोन ओमफ्राय दिनै आङो इखौ दिन्थिगोन आरोना गोदो जोङो बेयाव आमलाइ खावनो फैयोमोन लोगोफोर उन्दैयावहा ओमफ्राय बैग्रिबो खावनो फैयोमोन बिराद गोदै आमलाइ दंमोन आरोना ओमफ्राय बे आमलाइ गोदैया दंना गैया दिनै नायनोसै आरो आङो नै सिगाङाव बेफोरबायसा दंफां लाइफां एख' गैयामोन आरोना ओमफ्राय थास'आथ' जि थास' नै लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना थास'आ जि थास'आनो जाय अमा लायो बिराद अमा लानो हागौमोन आरोना गामिनि मानसिफोराहाय ओमफ्राय नै जि मोजां बिबारबो गायदो नै लोगोफोर ओमफ्राय जोङो अबेयाव आमलाइ जानो फैयोमोन बे आमलाइया दासिमबो दङ आं नोंथांमोनखौ बे आमलाइखौ खाथिसिम मोनबाथाय थिनोसै बै मोनसे आमलाइ इयावहाय जोङो सिगाङाव फैबाय थायोमोन सब मेजिस्ट्रेट कल'नि बेफोरो मेजिस्ट्रेटफोर थायो आरोना ओमफ्राय जोङो बबे मोनसे आमलाइ दंफाङाव गाखोनानै बिराद जायोमोन जोङो नोंथांमोननो दिन्थिनोसै नै बे मोनसे फांसे आमलाइ दंफाङाव गाखोनानै बिराद जायोमोन आरो जोङो ना ओमफ्रायहा बे वालाव गाखो जायोमोन आरो जोङो ना ओमफ्राय गारिफोराथ' नै थांलाय फैलाय जाबाय थाखायो ओमफ्राय बैथिं कर्टनि नामा आरोना इफोरो ओमफ्रायहा नै बेफोराव बिराद गाखो जायोमोन ओमफ्राय बिथिं मा दं आं दायो मिथिला आं दायो थांनाय नायबासो मिथिसिगोन नै इफोराव बिराद जायोमोन आमलाइफोरखौ उन्दैयाव दाथ' जों देरबाय नालाय फैनायबो जाला आङो फार्स्ट टाइम फैदों आरोना ओमफ्राय नै लोगोफोर दाबो आमलाइफोरा जि थायनानै दं नै आमलाइफोरा जि थायनानै दं आं दाबो थाइसे खाना जाबावगोनसो नै थाइसे आमलाइ खाबाय ओमफ्राय आं जानोसै आरोना जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आं दिन्थिनोसै बेसे आमलाइ दंफां दङ इयाव आं नोंथांमोना गोलोमजोब्बाय आङो लोगोफोर नोंसोरनो भिडिअ खिथिनो ओमफ्राय बेसे आमलाइ दं आं नोंथांमोननो दिन्थिनोसै दंफांफोरखौहाय नोंथांमोना नायलांबानो थाबाय आरोना जाबाय आरोना आमलाइ दंफां माखासे दं ओमफ्राय बिथिंबो कल'नि गोजा आं ओरै थांनानै गिदिंबोगोन आरोना सब बेफोरो डिसि बाउन्डारि सिङाव दे लोगोफोर नै नायनालाय जि मोजां जायगाफोरा इमान गिदिर फिलियो रावबो पात्ताखौनो मोना ना सब आमलाइ दंफां गोजा इफोरो नै ओमफ्राय बैयाव मोनसे अफिस दं आरोना इफोर मानि जाफैयोमोन जोङो बेफोरबायसा आरोना बिराद सान्दुं गोसा गोलोमजोब्बाय आङो ओमफ्राय साथा लायाबाबो जाया बिराद गोलोमजोब्बाय नै मा गानना फैदों आङो लोगोफोर नायना लाखा बिराद गोलोमजोब्बाय आङो ओमफ्राय पुरा माथिं गिदिंना थांखो बिराद गिदिर आरोना गिदिंनानै थांजोब्बाय स्ट्रेटनि हाबा जादोंमोन आरोना खेबसे ओमफ्राय जोङो नैबे न'आव नैबे न'आव जोङो हाबा जानो फैदोंमोन दै जि मोजां बुस्थु जाहोदोंमोन आरोना एकदमबारे सेवाइ माबि बोरमा बेदर ना एकदम अमा बेदर जि गोथाव होदोंमोन आरोना ओमफ्राय बिसोरनि हाबायावथ' बिराद मोजां होखायो नालाय ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो ओमफ्राय नै एकदमबारे मोजां जायगा दं आरोना इफोराव ओमफ्राय गथ'आ नै माबा मिनिलायलांबायहाय आंखौसो माबा सिरि हारसिं गोसोआ आंनि बाहां बिहां मिनिस्लु नोंनि अननाय मोना गोसो गोरबोनि थुलुंगा मोना मिथिला लोगोफोर बिनि उनाव मा जायो ओरैनो एन्टारटेनमेन्ट खालायबाय आरोना साथा लानानै लोगोफोर आङो नोंथांमोनखौ मेन पार्ट बुस्थु खिथिनो बावदो ओमफ्राय नोंथांमोना बे बुस्थुखौ नायनानै लादो आं नोंथांमोननो दिन्थिनोसै दै लोगोफोर लास्ट आङो बेखौ दिन्थिनानै न'आव थांनोसै बे बुस्थुआ जाबाय महात्मा गान्धीनि बनायना दोननाय मोनसे सावगारि
नायदो लोगोफोर ओमफ्राय नै बेयाव थानाय मानसिफोरा दैखौ एसेबो साफा खालामा लेथ्रा जाजोब्बाय नै लोगोसे आंनि आथिङाबो हावा सेन्देल गानबोदों आङो नै लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना नै सेस बेफोरबायदि हाग्रा सेस ओमफ्राय नै गथाय बोरमा खिनानै दोनजोबदों बेफोराव ओमफ्राय नै महात्मा गान्धीनि सावगारि बनायना दोनदों आरो ना अन्थाइनि मार्बलनि नै इखो 15 आगष्ट 26 जानुवारि जि मोजां सिबनानैहाय एकदम मोजां खालामसिगोन आरो ओमफ्राय नङाबा ओरैनो गोलैबायनानै इदिनो लेथ्रा जानानै थायो आरो लोगोफोर ना नै ओमफ्राय सानसे समाव जि बिबार हारि गायदोंमोन आरो इयाव ना ओमफ्राय दा गोजाम जाबाय नालाय गैला आरो एख' गायला ओमफ्राय बैयाव न'आव बेफोराव सार्किट हाउस आरो ना मानसिफोर गिदिर गिदिर गभर्नर फैसा माबा माबिनि फैबाथाय माबायो आरो ना ओमफ्राय नै लामायाव मार मानसिफोर फैदों आरो ना ओमफ्राय आङो दायो न'आव थांफिननोसै माबायसा नुदों लोगोसे महात्मा गान्धीनि सावगारिजों माबायसा नुदों आं गोलोमजोब्बायलै नै आखायाव माबा गोजा गोजा नांजोब्बाय आंना माबायसा नुदों थांनोसै साथाबो लाबाय बिराद गरम नालाय लोगोफोर ओमफ्राय आं बिराद गय जायो नालाय आंहा हाथाया बोरैबा बोरैबालै लोगोफोर नोंथांमोना आंखौ इगनर खालामबानो जाबाय आरो ना ओमफ्राय रावबोथ' इखौ मारिना दिना गेटखौ आंनो एसेबां मारिनानै दिनोसै बोरमा हाबाय नालाय ओमफ्राय आङो दायो न'आव थांनोसै जेबो मोजां कन्टेन्ट लाबोनो हायासै लोगोफोर आंखौ हामादा सान उनावहा मैगं थाइगं बनायनायनि माबा माबि होगोन आरो ना नोंथांमोनखौहाय ओमफ्राय आङो न'आव थांनोसै दसे उनाव नोंथांमोनखौ आं लोगो मोनसिगोन बाय बाय नि मोनसे ट्राइपड दं ओमफ्राय आङो इउज खालामासै बेनिखायनो ससेल' नुयो आरो ना ओमफ्राय मा होनो इखौ इउज खालामोना एसे मोदोमखौ फुल नुगौमोन खोमा ओमफ्राय दायो बिराद गाज्रि नुयो आरो ना ओमफ्राय मा मटि आङो एसे हामनो नागिरदोंमोन ओमफ्राय मटि थारनायलाय ओमफ्राय नै साथायाबो लोगोसे आंना थांनोसै न'आव ओमफ्राय दसे रेस्ट लाहैनोसै आरो ना बिराद मेंबाय ओमफ्राय आङो उन्दुनोसै दसे रेस्ट लानोसै दिनैनि ब्लगा बेसेनोमोन जानाय लोंनायनि ब्लगथ' आङो दिनै होनो हानाय नङा साननै सानथामनि उनाव होनो हासिगोन ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि बे ब्लगखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामनो दाबावदे आंनि सना जिउफोर दिनैनि ब्लगा एसेनोमोन बाय बाय